सौगासिनो नै बोरमा मेन्दा दा इयो आसोल बोरमा मेन्दा दा बोरमा मेन्दा नायमा नै बोरमा मेन्दाया नै सौगासिनो उदालगुरियाव नै मानसिफ्रा इयावलै ओंखारनाय गाखोनाय जमा जोगो जरा होनदों नामा ओरैबो मा बुङो आरोना थाबायबाय दा दं फांबो जाखायो आरोना ओरैबो हेलौ गाइस बरायहरखौ लायबाय नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटुब चेनेलाव नै ट्रेनावसो दङ जोङो थांनो नागिरदों उदालगुरि थांसैलाय ट्रेनाव दं नै आसोलफ्रा हेलौ बोरना हरदो आसोलफोर नायहरदो मा मोनखो मा स्टेसन मोनखो मासबाद ना क्रसिं जाखो ना माखो बा थाथ' एफा गोबाव ना जाथ'बायब्रा ओरना हरदोब्रा आसोल खनसे ओइ मा जाखो दिनै मा जाम्बा जाखो मासबाद स्टेसन मोनबाय गाइस दायो लाखिना दङ आरोना नै वा नैयाव दङ फायखानायावसो दङ नै बेयावसो दङ जों नै ओरै गोगोमखा क्रसिं मा क्रसिं ब्रा र' ओंखारथ'नाब्रा लाखिलाबायबायसो मासबादाव नै उदालगुरि थांनो नागिरनाया जोंना डेन्जार खर'आव गाखोदों माथो जोङो ना आयु डेन्जार गोलाव फैला ट्रेना मासबादाव मा जाखो ट्रेनालाय मा जाखो बोरै जागोन खारसि नामा आसोल स्टार होदों आरोना सावला बावलाखा Hello guys, Udalguri na? Udalguri. Halado hijrafra आरो थिथियासो मेना मा मोनखो रौता मोनसे नायबार ओरै बेरना फैनोसै खनसे ना नायना फैनोसै जोबथासिम खालि गोजालै खर'आव गाखोनायखाय खालि गोजा माथो सिदानो थलांसैथ' जायगा गैयालै खालि गोजा माबा खालि गैया Agak guling snack lagi tu. Guling snack lagi gila guling snack lagi tu. Kita suka dengar guling snack lagi gila. Udalguri. Lupa dia pun nak ni terkeluar apa ni kan? Udalguri semua ini cilai jawab ipak keluar. Keluar ni sangat dah. Baru keluar ni dia. Oh cycle lagi gila ni guys. Masa kan tu. Sekilas karlana. Yang dia jawab itu gunung lapan jenggu. Tentu. Order zakang ni je, kan bini je. Malgar hendak kakak nak bawa. Karena dia ni nunbai. Sekilas kerja nak bina alam ya unu. Doubling sulpai. Sekilas mungkin memang jasada. Apa yang baca saja skuting pi bapa ni ye. Ye skuting pi mana arle berjeng belak jeng. Apa jeng sana ya doubling pi bapa. Sekilas kan tukar belam ya unu. Ye mesti ko. Baik kuar.
MT-15 को गारबाय लामायाव गाज्रि जानानै हा ओमफ्राय दा बेखौ माबोरै एकदम न'आव थांना देख्रेबहैजोबगोन आङो जोख्रेबहैजोबगोन गारखोलाहैजोबखागोन बे साइकेलखौ रागा जोंखाबाय बे न'आवहाय एबार भिडिअआ मोजां जागोन गाइस नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस नै दायो उदालगुरि मोनसिगोन आरोना नै लामाफ्रा उदालगुरिना नायदो जायगाखौ नै उदालगुरि मोनसिगोन उदालगुरि मोनथारसिगोन स्टेसन मोनथारसिगोन बबेथिंब्रा ओंखारग्रायालाय जोंनाथ' दा अबेथिं जायो अबेथिं जागोन जानायालाय ओरै साहासो जागोनदांलै साहासो जानो हागौ ओइथिंसो मेना ओइथिंसो गिदिरना मोनबायानो होनदो जायगाया ना देन्जारथार गोदान जाजोब्बाय माथो बनायग्राफ्रा ना स्टेसना बेलेग जाबाय गोदान बानायबाय दिनैसोला आं बेसेबा गोबावनि उनाव उदालगुरियाव बेसेबा गोबाव जाबाय फैया दिनैसो फैलायबाय आयु माथो बेलेग जाजोब्बाय मानसिया ट्रेनाव ओंखारदो नोंसो थाब ओंखार नै गाखोनो नागिर थाब ओंखार उदालगुरि मोनफैबाय नै ओरै खर' हा मोनफैबाय आरोना फिसाथारथ' आरो फाग्ला जों उदालगुरि थांनो होनना फैखानाय अबाव राङापारा थांबावनो दालाय बेयावनो बेरायनांसिगोन उफाय गैला जोङो दहायनि सिख्लाया ओंखारबाय माथो ओइलाय दहायनि सिख्लाया सोर हा जाखो सिख्लाफ्रा नायदो एबार नैजों हाबलांसै ओरै फैदो आसोलफोर थौदो ओरै बेरायनोसैलाय नायलांबाय था ओरै मेन टाउनथिं होलांसै एबार आयु नायलायनाय जाया थ' थाबायदो नै गोगोमल' जाखायो गारिफोरा उदालगुरि टाउना नै एबार गाइस नायदो बेरायनोसै जोङो टाउनाव थाङा जोङो नाजाय नामा टाउनाव मोनफैबाय जोङो टाउनाव बेरायनो दायो अबाव बेरायनाय जायो नायलांबाय थादो गाइस जोंखौ ना अबाव बेरायनाय जायो नायलांबाय थादो जोंखौ लाइक खालामदो गाइस ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो अननानै लोगोफोर जायफ्रा गोदान नायदों साबसक्राइब खालामना गालांदो गोसो गोथारै ओमफ्राय शेयार खालामना होदो लोगोफोर साबसक्राइब नै टाउना दायो नायदो नोंथांमोन स' गाइस नै बोरमा मेन्दादा इयो आसोल बोरमा मेन्दादा बोरमा मेन्दा नायबा नै बोरमा मेन्दाया नै नै गाइस नायदो उदालगुरि टाउनाहाय नै बिल्डिंआ नै बुवा खनसे जों खानाय बोजानो फैनाय पार्लारखौ बोनसिन आरो बै जरावसोलै स्टेट बेंक ना मा इयाव खाथियावसो आरो बेयावसो जाखायो पार्लाराव बरियाथार पार्लारा बरिया मोखां फोसाबनायफ्राबो साफाल' खालामखायो आरोना बासायनि गेला थांसै जोंना टारगेटआ दिनै बेयाव नङामोन आरो राङापारायावसोमोन ना ट्रेनखौनो मोनासैबा ना आसोल ट्रेनखौनो मोनासैबा ट्रेन मोनासै जोङो राङापारायाव थांगौमोन 8थानिखौ मोनासै 8:30खौ ओमफ्राय नैबे गंसेनिखौ मोनगौमोन हाखु दाखु जाबायना ओमफ्राय बेयावनो फैनांबाय आरो जोङो ओरैसो बारगोन फै ओरै बारसिगोन आरो ना गारि फैनाया नै खेला होयोलै गरमाव
सौदावहां ओइ लेट्स गो नैजोंसो गाखोनांगौलै नै आयौ खेला मासि गरमलै गाइस डेन्जार गरम फैगोनलै बिदि गरमाव बेरायबा गरमा बोरै जागोनलै दिनै ओरैबायदि गरम माथो ना फाग्ला जागोनलै बिदि बेरायबाय थाबा गरमाव ना थाथ'नांगोन जानाय नङा बिदि जाखायाखैलै जेब्ला गरमाव नै बेवहाय गाइस नाहरखायो ना खाथियाव फै नै दायो उदालगुरि टाउनावनो बेरायगासिनो आरो दसे गरमथारना बिरादनो फै गरमलै गाइस खेला फैगोनलै बिदि गरमाव फाग्ला जागोनलै गरमाव मा जाखो सासेया बोरो आइया आन्दायलायदों नोंखौ नै मा समबा नै बायनोबा नामा थ'दो खुसेर बिदि लोंसै गरमाव जालालै ओमफ्राय नै गोदै पुलिस दंबावोसो गुफुर गानग्रा बारदो थाब-थाबनो बारदो जेबो होनालै जाम्बा बे पुलिसा ओरैनो माबा गारि माबाग्रासो बे पुलिसा जेबो होना गारि माबाग्रा माबायालाय आरो ओरै फै इयावनो लोंसै ना लोङाबा जाला 20 थाखासो लागोन नामा सोंलाय दामखौ सोंदोब्रा बेसे लायो हा 20 थाखानो सौगासिनो नै फैफिनबाय उदालगुरि स्टेसना नै बानायलागासिनोसो माथो दासो टिकेट काउन्टार मोनफैबाय थान्दा बाथायावसो मोनफैबाय मोनफैनायाथ' ओरै थाबाय 50 थाखा ना दाम आरो खमनाय आरो थान्दा ना 50 थाखानि खेला लानोसै थान्दा नङा दां इयो थान्दायानो नर्मेलसो इयो 50 थाखा होगोन खेला टेम्पाতে 25 টাকা দেবো 25 আৰু বেলেগ এটা আছে 25 টাকা 25 ইটো কোনটো ভাল দুটাই ভাল বস্তু এইটো রিলায়েন্সে ওলাইছে না সেইটো কাৰণে লাগে কিমান 25 টাকা দে এইটো ওজন এটাই আছে 25 টা এটা मोनसेल' लानोसै बेखौनो लोंसै दां मोजां जागोन जानो बाल हबना नबरे बरिया ना सौगाइस नै जायो गोजौआव गाखोबाय थाखोग्रायाव थाक अभार ब्रिज ना मा होनो बेयाव गाखोबाय आरोना जों आसोलफ्रा नै गाखोलांबायानोसै जाथारला माथो खेला उदालगुरिनि अभार ब्रिजआ बोरायराय अबाव थागोन ओइ खनायाव थौदो बाराबा बेयावनो बोरै एखेसो ने नै माइद नुयो भिउफ्रा ओरैबो एखे जों सिगां फैबायब्रा बेसे गोबाव जागौ फैया होथेला जोबनाय माथो नै स्टेसनाव थानाय सिख्लाफ्रा मा डेन्जार नायदों नामा आंखौ गला गावसोरखौ साफायनायनि बै सानैखौ साफायदों ना माखासेखौ स्कुल ड्रेस गाननायफोरखौ डेन्जार नायखायो सोर फैखोलै बबेनि सानलायाखै बे माथो साफायखो होनलायदों ना इउटुबार थांबादोंनो बेखौ लोंसिन जों नै बेखौ लोंग्रोदो दे ओमफ्राय आसोल लोंदो ओमफ्राय आं ग्लासाव लोंसै दावलांलाय
गोथाव नङाबालाय मा जाबावगोन दांहैफिनसै नामा बोरायखौ गोथाव होननाया मोजां जालायबावो दा मिथा बरिया जालायबावो दुइथा एखे जालायबावो बोराया 50 थाखानिखौ लाबानो जायोमोन खामानि गैया बोरायखौ थांनानै बुंहैसै नामा दामहैनांगौलै सालाखौ सुवादखौ बिदि जायो नामा लाबोलाय लोंखांबायबा लोंबावो लोंबा लोंग्रोनो गरसे गरसे लोंग्रोने 25 थाखा दामि लोंनोसै बेखौ गाइस नायदोलाय मेजेरोसो मोजां बारा मोजां नङा ने बारा मोजां नङा लोंनो सुखुवाखैलाय बारा दैखौ गांगारनाय नङा आंनि दैखौ लोंनो सुखुवाखैला ओइ नै बुरिया नै बेखौ इसिं बानायसिन आरोना नै जुमाय लोंनाय बायदिसो नुबाय नोंखौ बियार लोंनाय थांबाथांनो लोंबाय लोंबावदोलाय सासे सिख्लाफ्रानो गैया खेला बरिं अबे फैदों ओइ हारसासो बर' नङा